लोगोफोर आं मा जानो नागिरदों अनलि बाथोन आरो बेयो मा मा दं सामब्राम दं बानलु दं ओमफ्राय सामब्राम गुफुर दं हाइजें दं ओमफ्राय आलु दं ओमफ्राय आङो आलुखौ दरसेल' होदों नालाय बिराद टेस्टि आरो नायलांबाय था लोगोफोर माने फुंनि समाव बाथोनजों जायोबा बिराद मोजां आरो लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि अननायाव आरो गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो गोदाना लोगोफोर लोगोफोर मोनसे खोथा बाथोन जानायनि आंहा अयभासआनो गैयामोन मानो होनोबा आंना जितु बे अयभा गोबां बाथोन जायो बाब आंखौबो माने अयभास बेब'हार खालामबाय बिनि थाखाय दा बाथोन जायाबानो सुखुयि जाबाय आरो
जोब्बाय बेनिफ्राय नोंथांमोना फुंजानि दा गोजां बोथोर सम बहुत मोजां जानो हागोन लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय